बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव खुंजागासिनो दं नैथि इंटर कलेज यूथ फेस्टिवल। जिबानिफ्राय 8 फेब्रुवारिसिम सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय नैथि इंटर कलेज यूथ फेस्टिवल 2024 नि दिनै नैथि सान। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव खुंजानाय बे फेस्टिवलनि दिनै नैथि साननि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फिरफिलाजों लोगोसे मुलुगसोलोंसालिनि सिङाव सामलायजानाय गं 38 कलेजनि फिरफिलाखौ बिरहोयो। बेजों लोगोसे हारिमुआरि हानजा सुरनाय आरो फरायसाफोरजों सावरायनाय हाबाफारि लानाय जायो। दिनै नैथि साननि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया, बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाश दीप, लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर आईसी प्रफेसर प्रदीप कुमार फत्ता, रेजिस्टार डक्टर सुबुं बसुमतारी, एकाडेमिक रेजिस्टार डक्टर मनजिल बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आरो गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि गोबां फरायसुला फरायसुलिफ्राबो हाबाफारियाव बाहागो लायो। सेकेंड इंटर कलेज दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव नैथि यूथ इंटर कलेज फेस्टिवल फाथिनाय जादों। बे यूथ फेस्टिवलनि इंटर कलेज फेस्टिवलनि गुबै दिनैनि मट'आ जादों दिनैनि फरायसाया गाबोन दैदेनगिरि। थामहिनबा दिनै जोंनि जेसेबां बिटिआर हालामावहाय फरायसाफोर दङ, बे फरायसाफोरखौ लानानै जोंनि बर' हादोरनि बा बर' हालामनि बा बर'फोर थानाय बे ओनसोलनि जेसेबां मानि इयुथ्सफोर दङ, फरायसा फरायसुलिफोर दङ, बिथांमोनखौ लानानै गेरेमसा मोनसे हारि दानायनि मिजिंजों जोंनि जा मावनांगौ माहारियारि बाद, बे माहारियारि बादनि मोनफ्रोमबो केरेक्टार्सफोरखौ आखुथायफोरखौ सरजाबनानै मोनसे हारिमु हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हारिमु हानजा सुरनायनि दिनैनि बे हाबाफारियाव आं बाहागो लानो मोननानै खोब गावखौनो गोजोननाय मोनदों। मानोना सासे फरायसाया बा सासे लाइमोन जोहोलावजोआ लिरगिरिफोर गेदेमाफोर बुंलांनाय बायदियैब्ला गंफा सनानि साबि। बे सनानि साबिया कमप्लिटलि गासैबो धरननि जेंनाखौ बा थालाफोरखौनो खेवनो हायो। जाय सनानि साबिजों दिनै बा जाय जोंनि इयुथफोरखौ लानानै जोंनि बिटिआर हालामखौ लुखांफिननाय, दाखांफिननाय आरो मुलुग दरबाराव सिनायथि होनायनि मिजिंजों दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। स्टुडेन्ट एबा फरायसाफोरनिसिम मा मेसेज होनो सानो जाहाथे गावनि लाइफखौ दानायाव माबायदि फरायसाफोरनि बेलायावहाय जेरै इउनिभारसिटिनि फरायसाफोरा गावसोरनो मेचियर साफा फरायसाफोर, बिथांमोना गावसोरनो साननो हायो, गावसोरनो थिरांथा लानो हानाय अबस्थायाव फैबाय। गतिके आं नैबे फरायसाफोरनि जानानैसो आं फरायसाफोरनि मेसेज होनो नागिराखै, फरायसाफोरनि जानानैसो मेसेज होनो नागिरदों। दिनै जोङो जि थासारिनिफ्राय जोंनि हारिखौ बोखांफिननो हाबाय, बे थासारिखौ गोदान मोनसे थासारिखौ सृष्टि खालामनायनि थाखाय जोंनि हारिया साफ्रोमबो इयुथफोरनो दायित्वखौ होनांगौ, सेंग्रा सिख्लाफोरनो। बिथांमोनानो हारिखौ दिनै दैदेनलांगोन आरो बे सेंग्रा सिख्लाफोरनि सायावहाय जोंनि माहारियारि बादनि जेसेबां मानि आखुथाय बेखौ जों हगारनानै होआब्ला जोंनि हारिया हलाय जालांगोन। नंखायनो साफ्रोमबो फरायसायानो साफा माहारिनि दैखुन्थि जानानै, मडेल जानानै हारिनि थाखाय खामानि मावगोन। बेखौनो आं दिनै इयुथफोरनि जानानैनो मेसेज हरनाय जाबाय।